खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे फुंजा स्वर्गियारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। आं दा बिमानिसिम दोंसे स्ट'रि फरायनो नागिरदों। बे स्ट'रिया आद्रा जागोन आरोना। नांगौबा खोनासंबावनोबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। बिदिब्ला आं फरायनोसै। मेगनाव मोदै, गोसोआव लाथ्र'हायै दुखु। मेगनाव मोदै, गोसोआव लाथ्र'हायै दुखु। थेवबो फिसानि फारसे रोजा रोजा अननाय। दिनैबो दं नेनानै बर' बिमाया गावनि फिसाखौ न'आव फैफिनगोन सानना। गावनि जिउखौ फोथांना लाखिनो थाखाय रोजा रोजा खैफोद दुखुजों सानफ्रामबो जुजिबाय दं। बै गोबाय गिजि न'आवनो नोंसोर गिदिंबोफिनदो गावनि न'आव, गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नायनो। दिनैबो नेनानै दङ जोनोमगिरि बिमा बिफाया बै नोंसिनि गोबाय गिजि न'आव लोरबां देहा सोलेरखौ लानानै नोंसोरखौनो दिनैबो मिजिंथिनानै दंबाय दं। गोसोआव सानथ्र'हायि सिमां सुजुना नोंसोर गिदिंबोफिनदो गावनि न'खराव। बिदिब्ला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय, आरो बिनि सेकेन्ड पार्टखौ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। आंनो मोनब्रै बा कमेन्ट फैबानो भिडिअ बानायनाय जागोन। गोजोन्थों।